To nang hey stop gila. Lagaw. Wow. Isang dong. जोर से को 25, 26, 27, 28, 29. ভালে চলি আছে না এই বই নাইজুবनो हागोन नायनो हागोन बयबो नै हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखादों जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जितुनाखि पेरामिलिटारि आर्म फोर्स जायनि थाखाय जोङो बिटिआर ओनसोलाव दायो प्रेक्टिस होगासिनो दङ माखासे माबायदि खारनांगौ माबायदि बारनांगौ माबायदि एग्जामखौ लिरनांगौ बेनि थाखाय फोरोंगासिनो दङ जायगा जायगा नाथाय बिटिआरनि बाहेराव दासिमबो फोरोंनाय जायाखै बेफोरावबो फोरोङोब्ला मोजां जागौमोन दा आङो थांनानै नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो नागिरदों नोंथांमोन दायो माने उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोंनि माजबातआव इन्डास्ट्रि फिल्डआव बेयाव जागासिनो दङ जितुनाखि जोलुर गेम जायोना बेहाय जादों आरोना दा बारा टाइम जायाखै 5:31 जादों 6 निफ्राय जायो दा नोंथांमोननो बेखौनो देखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय थ' नोंथांमोन बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय जायफोर सुबुंफोरा माने जायफोर फ्रि ट्रेनिं कर्सखौ लानो लुगैदोंमोन थेवबो लानो मोनाखै नोंथांमोना न'आवनो प्रेक्टिस खालामबाय था जोंहा एसएससिनि एग्जामाबो जानो थांगासिनो दङ अक्ट'बर नभेम्बरसोआव जानो हागौ अक्ट'बर नभेम्बराव एडमिट फैबा नोंथांमोना मिथिगोन थ' नोंथांमोन फाइनालि आं दायो माने इन्डास्ट्रि फिल्डआव मोनफैबाय नोंथांमोना नायनो हागोन माने रावबो मोनफैथ'वाखै आरोना ओइथिजाय दङ बैयाव ओमफ्राय दा दसे उनाव मोनफैगोन जोंहा फोरोंग्राया ओमफ्राय नैबेयाव दङ माने दाब दाब जायगानिफ्राय गुबुन गुबुन जाथिनि मानसिफ्रानो फैजोबदों आरोना किमान दिन হৈছে ইয়াত মানে প্ৰেক্টিছ কৰি থাকাটো শিকাই থাকাটো 1 তাৰিখৰ পৰা ষ্টাৰ্ট হৈছে আৰু এক মাহ হ'ব পুৰা কন্টিনিউ 30 তাৰিখলৈকে 30 তাৰিখলৈকে ছেপ্টেম্বৰ 6টা বজাৰ পৰা ষ্টাৰ্ট হৈ আছে হয় কিমানজন আহিছে মানে ইয়াত প্ৰেক্টিছ কৰিবলৈ 200 মান আহে আৰু কেইজনমান এতিয়া আহিব পৰা নাই এই বতৰৰ কাৰণে যিনাকি পেৰামিলিটাৰীৰ কাৰণে কিবা পেৰামিলিটাৰী পুলিচ আৰু ইণ্ডিয়ান আৰ্মিৰ কাৰণে প্ৰেক্টিছ কৰি আছে তেতিয়া মানে কিবা ডকুমেণ্টছ দিয়া হ'ব নেকি চাৰ্টিফিকেটটো এতিয়া ক'ব নোৱাৰিম ষ্টাফ আহিলে ক'ব পাৰিব যোনটো কমিটি আছে আফচুৰ ছেক্ৰেটাৰী ক'ব পাৰিব ধন্যবাদ থাকিল থেংক ইউ माने नोंथांमोननो देखायगासिनो दङ दा दसे उनाव माने फैगोन आरोना जोंहा ओमफ्राय प्रेक्टिस खालामहोग्राया ओमफ्राय नै बिथिं नायनो हागोन बेनो आरोना इन्डास्ट्रि फिल्डआ नै बिथिंजाय जोंहा मा नाममोनलाय क'क ना मामोनथाय माबा मोनफैबाय आरोना बेसेबां गोबाव जाखो फोरोंनाया बेयाव जाबाय गोबावैनो ओमफ्राय माब्लासिम जागोन बेखौ बुंनो हाथ'आ 10-15 दिनसो जागोन आंबो बेनि उनाव आरो ओमफ्राय एग्जामफोर जादोंना जायाखै गेजेर जायाखै ओमफ्राय दा कुइसन पेपारफोर होबाय नामा होआखै होगोन आं बुंनाय जायखि फोरोंथ'वाखै आरोना क्लास जाथ'वाखै अनलि खारनायल' जादों अनलि रानिंल' जादों फिजिकेल ओमफ्राय दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था आं देखायगोन नैथिं दं गासिबो दौरिब আহিছে ना ক'ত পৰা আহিছে हा टिकलिबिल दे भालके दौरिबो हा थ' नोंथांमोना नायनो हागोन बेयाव सेंग्राफोरबो फैयो सिख्लाफोरबो फैयो आरोना गासिबो फैयो बेयाव प्रेक्टिस खालामनो ओमफ्राय आं बिसिनाव सोंगोन माने दायो जोंहा प्रेक्टिस कचारा फैथ'वाखै आरो दा दसे उनाव फैगोन नोंथांमोन देखायगोन आङो बेनिफ्राय बेयाव सोंनि आङो किमान दिনত पुरा चलि আছে ইয়াত প্ৰেক্টিছটো 1 তাৰিখ ন কেনেকুৱা লাগিছে ইয়াত আহি কিনে আজি ফাৰ্ষ্ট আৰু পুৰাণা আছে নেকি কোনবা কৰা নাই माने बेयाव प्रेक्टिस खालामाखै आरो बिसोरो ओमफ्राय र' दा उनाव पुराना गैला हानाय आरो न' थ' नोंथांमोन माने पुराना जायफोर प्रेक्टिस खालामखांनाय बिसोरो फैथ'वाखै दा दसेनाव खोन्थागोन आङो फिल्डआथ' बेनो बिराद मोजां माने बेयाव जोलुर बादायलायनायबो जायो मिथिबायना जिथुनाखि फुटबल गेम जायो बेहायनो ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बेफोरावनो माने जिरायनानै नायनो हायो ओमफ्राय दा जोंहा दा बारा टाइम जायाखै नोंथांमोना नायनो हागोन नै 5:45 जाबाय आरो 6 निफ्राय जागोन हा किटु बहुत হৈ যাব ন সবে সাবস্ক্রাইব কৰি দিম দে কিমান দিনৰ পৰা প্ৰেক্টিছ কৰি আছে আমাৰ হৈছে এতিয়া মোৰ হৈছে 4 মাহ ইয়াত যিটো নাকি ইয়াত শিকাই আছে
শিকোৱাটো ওপেনিঙৰ পৰা ওপেনিঙৰ পৰা ন কেই তাৰিখৰ পৰা ওপেনিং হৈছে এইটো 1 তাৰিখৰ পৰা 1 তাৰিখৰ পৰা ন কেনেকুৱা চলি আছে মজা মজা এতিয়া কিহৰ এপ্লাই কৰিলে এসএসসি কৰিছো এসএসসি আৰু বেলেগৰ আৰু ওপেন ৰিলে আছে দাৰ্জিলিঙত তাতে যাম বুলি ভাবিছো ইণ্ডিয়ান আৰ্মিৰ ন দে ভালকে প্ৰেক্টিছ কৰি থাকক ন ধন্যবাদ থাকিল তোক আৰু এইফালে আছে আমাৰ আদিবাসীৰ হিৰো না হিৰো আছে হি মিউজিক বনায় এলবাম সেলবাম হিও মানে প্ৰেক্টিছ কৰিব আহিছে দে কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে আহি কিনে ইয়াতে বহুত মানুহ আহে ভাল লাগে মোৰ বৰ্তমান হল এসপ্তাহমান হৈছে ন এতিয়া আৰু কি এপ্লাই কৰিছে হিটোৱে নাকি সবে একে এসএসসি টো কৰিছো আৰু পেৰামিলিটাৰী আৰ্ম ফৰ্চৰ কাৰণে প্ৰেক্টিছ কৰি আছে হয় ভাল লাগিল দে ধন্যবাদ नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय माने जोंहा बिथाङा माने केप्टेन बायदियै दा फोरोंगासिनो दं आरो बिथाङा माने दायो केप्टेन ओमफ्राय नै बिथिङै गासिबो दंजोबो बिथिं फोरोंगासिनो ओमफ्राय माने जोंना लिडारसा मोनफैथ'वाखै ओमफ्राय बेनो बरिया तो नोंथांमोन नायनो हागोन गासिबो बेयाव माने खारनो थाखाय रेडि लाइनाव केइजनासो हाय बल सब हाय क गुड मर्निं क ভালে চলি আছে না এই বই নাইজोबनो हागोन नायनो हागोन बयबो नै गुड मर्निं इन्दिब्रा गुड मर्निं गुड मर्निं नोंथांमोन नायनो हागोन दे खारसिगोन बयबो चलो गो नायनो हागोन दायो खारबाय आं थांबाथ'ला बिसोरजों आरामसे हाब आं खाराब्रा फाग्ला नोंसोर फैफिनदो खारनानै बिसोरो दायो 5 किल'मिटार खारनानै फैफिनगोन थांथ'ला आङो फिल्डआव थांसै थ' नोंथांमोन दायो माने प्रेक्टिसा जासिगोन आरोना बिथिं गासिबो गार्लसफ्रा रेडि ओमफ्राय दसे उनावनो जागोन बिथिं नोंथांमोनथ' बयसनि रानिंखौ देखायखाबाय आङो ओमफ्राय जासिगोन आरोना नैबेहाय आदा दङ आदाया फोरोङो ओमफ्राय माब्लानिफ्राय जागायजेनदों बे खारनाया प्रेक्टिसा মানে দাদাটো বৰ নাজানে আৰু কেতিয়াৰ পৰা চলি আছে এইটো ফ্ৰী ৰিক্ৰুটমেণ্ট ট্ৰেইনিং কোৰ্সটো 1 তাৰিখৰ পৰা চলি আছে ফ্ৰী ৰিক্ৰুটমেণ্ট ট্ৰেইনিংটো তো এফসো আৰু আপোনাৰ ইউপিপিএলৰ দুয়োটা চৰকাৰত তো আজি 8 দিন চলি আছে তো কিমান দিন লৈ থাকিব এইটো প্ৰশিক্ষণটো একমাহ দিছে সিহঁতে তো 15 দিন আপোনাৰ ফিজিক্যালি মানে যিখিনি এক্সাৰসাইজ আছে ডিফেন্সৰ তো সেইখিনি দিয়াব লাগে বুলি আমাক মানে অনুৰোধ কৰিছে তো এটোৰ কাৰণে আমি আহিছো এতিয়া দিছো খুব ভাল লাগিছে লৰা ছোৱালীখিনি উভয়ে ওলাই আহিছে তো এতিয়া আকৌ 15 দিন তাৰ মানে থিওৰি দিব তাৰ মানে মানে এক্সামও চলিব মাজে মাজে তো তেনেকা কাৰণে ভাল লাগিছে তো লৰা ছোৱালীখিনি হৈ যাব যোনটো বিটিআৰ অঞ্চলত বাহিৰত যে লৰা ছোৱালী ফ্ৰী ট্ৰেইনিং কোৰ্স লম বুলি ভাবিছিলে তেখেতৰ কাৰণে কি ক'ব তেওঁলোকেও ইয়াত আহি অংশগ্ৰহণ কৰিব পাৰে আকৌ বহুত লৰা ছোৱালী ইয়াত আছে আমাৰ বিটিএডিৰ বাহিৰত তো ইয়াতে শোণিতপুৰৰ আছে তো তেওঁলোকেও আহি প্ৰেক্টিছটো কৰিব পাৰে হয় দাদাৰ ধন্যবাদ থাকিল তো नोंथांमोनथ' नुखाबाय फिल्डआव गासिबो रेडि दंजोबो आरोना खारनो थाखाय माने बिसोरखौ दायो फ्री ट्रेनिं कोर्स अल बर' स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव जोंहा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दायो फ्री ट्रेनिं कोर्स होगासिनो आरो थ' नोंथांमोन आङो सिख्लाफोरनियाव सोंनि र' माब्लानिफ्राय बिसोरो खारनाय माब्लानिफ्राय प्रेक्टिस खालामफैनाय नोङो কেতিয়াৰ পৰা প্ৰেক্টিছত আহিছে ইয়াত 1 তাৰিখৰ পৰা কেনেকুৱা লাগিছে ইয়াত আহিকিনি ভালে লাগিছে তাৰপিছত কিহত মানে কি বিভাগত এপ্লাই কৰিলে মোৰ মানে হা মানে এসএসসি কৰা নাই মোৰ বয়কে হোৱা নাই এটা বুঝিছো যে একে আর না ওমफ्राय প্ৰেক্টিস খালামनो हायो उननि थाखाय বয়স নাথাকিলেও মানে পিছলৈ ভাল হ'ব আৰু প্ৰেক্টিস কৰি থাকিলে তাৰ কাৰণে প্ৰেক্টিস কৰি আছে নিচে নাইनो हागोन बयबो दंजोबो आरो ना ओमफ्राय बर' गैया नामा याव बर' नाय नाखि
माब्लानिफ्राय प्रेक्टिस खालामनो फैनाय नोङो बेयाव सेप्तेम्बरनि 1 तारिख सेप्तेम्बर 1 तारिख बोरै मोनदों बेयाव प्रेक्टिस खालामनानै मोजां ओमफ्राय दायो मानि एप्लाइ खालामदों नोङो एसएससि एसएससि नि ओमफ्राय माब्लानिफ्राय जागोन एग्जामा एसएससि निया एसएससि नि आं निउस दा एडमिट मोनफैथ'वाखैना एडमिट मोनफैखांनायनि उनावसो जागोन औ ओमफ्राय कचारा बहानिफ्राय फैदों माने फोरोंग्राया सारमोना मिथियो नामा नोंथांमोना दा दसे उनाव देखायगोन आङो दायो माने प्रेक्टिस जासिगोन आरोना नायनो हागोन बेसेबांखिनियानो आरोना ओमफ्राय दा उनाव फैबावगोन दसे उनाव मोनफैजोबनो हायाखै गासिबो नै बिथिं काउन्टिं सोलिगासिनो दङ नायनो हागोन नोंथांमोना जोर जोर से को 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36. 36 जन दङ नोंथांमोन नायनो हागोन बैनिफ्राय आरोना थ' नोंथांमोन दायो माखासे सेंग्राफ्रा मोनफैबावाखैमोन आरोना ओमफ्राय दायो मोनफैबाय नैबेहाय मिथिंगा मोनफैदों मिथिंगा माने बिनि नामा ओमफ्राय सार्टिफिकेट होगोन ना होआनो नायनोसै मा जायो खैदिन फैगोन नोङो खारनाया जेबो डिक्लेयार होथ'वाखै मास मोनसेसो जानो होनदों मास मोनसे माब्लानिफ्राय सोलिदों खारनाया मोजां खिथा सेप्तेम्बर 1 तारिखनिफ्राय सेप्तेम्बर 1 तारिखनिफ्राय बेनिफ्राय बेयाव जुदि प्रेक्टिस होगासिनो दङ बिनि जिथुनाखि बड' इयुथ्स होनगासिनो दंना बिथिंजाय पेरामिलिटारि आर्म फर्सनि थाखाय दायो प्रेक्टिस जागासिनो दङ बेहाय मोनथारगोन होननानै माबा मोनसे इनफरमेसन मोनदों नामा नायनोसै इनफरमेसनथ' जेबो मोनथ'वाखै बहाय ओमफ्राय नोंना बैसोआ बेसेबांसो जाखो बैसोआ जाबाय आंना एकदम 25 प्लास जाबाय 25 प्लास बिदिबाथ' नोंना आरो बारा गैला 4 बोसोरसो 3 बोसोरसोल'सो ओमफ्राय नोङो साख्रि लाथारगोन नामा नायनोसै मोना नाजानायनोसै बैसोआथ' गैखाला एक्सारसाइज खालामफैदों आरो होमबाबो माने बिथाङा दाबो साख्रि लानो गोसो दंथारो आरोना थाब गोदान सरकारा साख्रिखौ थाब होयोब्ला मोजां जोंनोबो नङा होमबा बयबो माने बेखार जाया जाहाथे दा बेखौनो लुगैयो बयबो बिथिंजाय जोंहा सासे लोगो मोनदों र' ओइ কি কৰি আছে হা नै इसे सासे लोगो मोनदों नै বাগানত পৰা প্ৰেক্টিছ কৰাই আছে ইয়াত কৈ দি প্ৰেক্টিছ কৰাই আছে नायनो हागोन बेयाव प्रेक्टिस जागासिनो दङ नै प्रेक्टिस माने बिदि खालामबा स्पिड खारनो हायो आरोना खारनायाव मेङा स्पिड खारनांगौ आरोना जाय स्पिड खारना लाबाथाय मेंगोरखायो मिथिबाय फार्स्टआव लासै खारनांगौ लासैनिफ्रायसो गोसा जेरै बाइकनि गियारखौ बारायलांबाय थायोना बेबायदिनो लासैनिफ्राय स्पिड खारनांगौ आरोना नायनो हागोन फोरोंगासिनो दं नै मालाय जिना दैमारियाबो नायनो फैदों ओमफ्राय सोरजों फैदों नोंलाय सोरखौ लाबोदों आं बेयावनो प्रेक्टिस खालामखायो ए फुटबल गेलेयोना फुटबल गेलेया बेखौनो प्रेक्टिस खालामखायो बावलायलायो बेखौनो प्रेक्टिस खालामखायो ओमफ्राय दायो मा बाबाय नामा बायाखै माने गगा मोनदों बेखायनो दसे दङ आरो खर' सादोंना बेखायनो दसे दङ ओमफ्राय माब्लानिफ्राय फैनाय नोंलाय बेयावलाय आङो फायबायानो थादों फार्स्टनिफ्रायनो ए ओमफ्राय दायो दिनै खालामथ'ला आरो दिनै खालामथ'ला मैया खालामनायमोन अखा सिनाया गगा मोनदों दे होमबा ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामनो होदो कैसा लगा मेरा मजाक थ' नोंथांमोन बिथिंजाय माने आदै दं आरोना सासे आदैनाव सोंनि आङो बिथाङाबो माने प्रेक्टिस खालामनो फैदों ओमफ्राय आदै गुड मर्निं बोरै खबरा गुड मर्निं मोजां ओमफ्राय दा प्रेक्टिस खालामनो फैदों ना नायनो फैदों नोङो आं गावबो खालामो ओमफ्राय खालामनायखौबो नायो आरोना ओमफ्राय आदैया बेयाव प्रेक्टिस खालामनो फैदों बेयो इन्डास्ट्रि फिल्ड माजबातनि आरो नोंथांमोन ओमफ्राय दा माब्लानिफ्राय सोलिगासिनो दङ बे प्रेक्टिसा दिनैजों 6 दिन जाबाय आरोना ओमफ्राय आदैया फार्स्टनिफ्रायनो फैबाय थाखादों आगोलावबो प्रेक्टिस खालामखायो औ बेयो आंनि निजे माबानि औ माने फिटनेसखौ माने स्ट्रं लाखिनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय आदैनिसिम ओमफ्राय नै सासे दङ जोंहा बेयावहाय नोंथांमोन देखायगासिनो आङो निउस लाइभनि रिपर्टार जोंहा
খুৰা আছে খুৰা ইয়াত আহি কিনে কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে ভাল লাগিছে ন হয় খুৰাই মানে ইয়াত নিউজ দিব ন আজি মই নিউজ পঠিয়াম নিউজ পঠাব আৰু এই নিউজ লাইভত হয় হয় আজি ফাৰ্ষ্ট আহিছে ন আপুনিও নাই ইয়াত আগতো আছোঁ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ লগত মই জড়িত হৈ থাকোঁ বিভিন্ন ধৰণৰ ফুটবল খেলা হওক বা অন্যান্য অনুষ্ঠান মাজবাটত নিউজটো আপডেট কৰি থাকোঁ মই নিশ্চয় কৰি থাকোঁ হয় খুৰাৰ কাৰণে ধন্যবাদ থাকিল হয় ধন্যবাদ नोंथांमोननो आङो देखायखाबाय आरो जिथुनाखि प्रेक्टिस जागासिनो दङ बेखौबो देखायगोन आरो ना माबा राभाफोरखौबो बर' बायदि नुयोना बर' बारा गैया खम नै बिथिं प्रेक्टिस खालामगासिनो दङ नायनो हागोन ओमफ्राय नैबेयाव हाइ जाम्प लं जाम्प बारनाय बे मारै देखुवा लं जाम्प मार কিমান দিনৰ পৰা চলি আছে কৰি আছে ইয়াত প্ৰেক্টিছটো হা বেছি দিন হোৱা নাই লং জাম্প মাৰিবি হা মই হেই মাৰ না ইয়াত তো नोंथांमोन नै लं जाम्प बारगासिनो दङ नायनो हागोन नोंथांमोना बढिया किसे আছে दे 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 9 ফুট মাৰিছে ন দে বঢ়িয়া দেয়া किसे আছে गोमबोर बोरै दं मोजां देलै बारदो आहिबुदि नायनोथ आहिबुदि बढिया ते मारि थाक ইয়াত আহা ইয়াত কিমান দিনৰ পৰা প্ৰেক্টিছ কৰি আছে বেছি দিন হোৱা নাই 10 দিন মানে কিহৰ কাৰণে কৰিছে এটো আসাম পুলিচৰ আৰু এসএসসি দিছে না নাই দিছো এসএসসি কিহৰ দিছে জিডিত না ট্ৰেডমেন জিডিত কেতিয়া আৰম্ভ হ'ব পৰীক্ষাটো জিডিটো এসএসসিটো ডিসেম্বৰৰ পৰা আৰু অসম পুলিচটো গম নাপাওঁ ধন্যবাদ থাকিল नोंथांमोननो देखायबाय आङो मानो होनना बुंबा बेयाव माने प्रेक्टिस खालामगासिनो दं आरोना ओमफ्राय नै बियो पुशआप खालामग्रा नै जोंहा बिथिंजाय सासे पुशआप खालामगासिनो दं नै देखायगोन आं नोंथांमोननो दे पुशआप मारै देखुवा न नैबे पुशआप खालामग्रा आरोना नायनो हागोन ইয়াত ক সাবস্ক্রাইব কৰি দিবি এই চেনেলটো হা সাবস্ক্রাইব কৰি দিবি ইয়াত মানুহবিলাক কৰিব দি ওকে প্লিজ চেনেলটো সাবস্ক্রাইব কৰি দিব নামটো ক না মোৰ নামটো दैमु बसुमतारी বুলি माने इयो बुंनो हाया आरोना माने नामा गोराना बर' नामखौ बारा बुंनो हाया ओमफ्राय इथिंजाय नै ओइ किहल गोलैबाय नै तो नोंथांमोन इथिंजाय नै खारगासिनो दं सिख्लाफोराबो खारदो नायनो हागोन नोंथांमोना नै खारगासिनो खारबाय था मा लाजिलायो खारनायालाय साख्रि लानांगौबा बिदि जाबाय खारबाय था खारना नायनो हागोन नोंथांमोना नै बेयाव पुशआप खालामनो नागिरदों पुशआप चलो अपना के लिए एक चक्कर गर्लफ्रेंड के लिए एक चक्कर माँ बाप के लिए एक चक्कर मारो भगवान के लिए एक चक्कर जोश लगाओ डाउन
किहल 100 मिटार खारदों 100 मिटार जानाय 50 मिटार्स नायनो हागोन नोंथांमोना चलो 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 ना नायनो हागोन जाबाय दे हाबावो दे खालाम हमनाया जाखैलै माबालै एसे पिछलिनो नागिरो फुङाव बारिया हमनाया मोजां नङा थ' नोंथांमोन बे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिथुनाखि फ्रि ट्रेनिं कर्सआ जागासिनो दङ बेजों सोमोन्दो लाखिनाय जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि सार मानगोनां रिंगु बसुमतारिनियाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बुंनाय जाबाय थ' बे माब्लानिफ्राय स्टार्ट जानाय जोंहा फ्रि ट्रेनिं कर्सआ दा बे सेप्तेम्बर 1 तारिखनिफ्राय जोङो अपेनिं खालामदों औ ओमफ्राय माब्लासिम जागोन ओरैनो जोङो मास मोनसे होगोन सानदों मास मोनसे आरोना ओमफ्राय बेयाव माबा मोनसे जायफोर मोजां एक्सलेन्ट खारगोन मोजाङै प्रेक्टिस खालामगोन बिनि थाखाय माबा मोनसे सार्टिफिकेट माबा होनायनि इनफरमेसन दं नामा माबाफोर बिदिथ' जेबो गैथ'वा गोजौ लेभेलनिफ्राय जोंनो जेबो बिदि इनस्ट्राक्सन होथ'वाखै दा जास्ट माने ट्रेनिंखौल' होबाय थादों आरो ट्रेनिंखौ होबाय थादों बेयाव बोरै एटेम्प खालामनांगौ एग्जामाव रानिं हाइ जाम्प गोजौआव बोखोनाय एग्जामाव बोरै जों थांनांगौ बेखौ गासैखौबो लानानै होगासिनो दङ ओमफ्राय दा जिथुनाखि जोंहा बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय किसुमान स्टुडेन्टसफोरखौनो होनबाय आङो जेनेबा स्टुडेन्टसफोर जायफोर माने सोलोंनो गोसो दं बिथांमोनाबो सोलोंफैनो हागोन नामा बेयाव बाहेरायावथ' जाथ'वाखै दा जोंनावथ' दङ सनितपुरनि जोंहा दङ जोंहा माजबाट हिसाबै सनितपुर बर्डार जायो आरो फ्राय सनितपुर साइडनि जेनेका ढेकियाजुलि हग्राजुलि बेलस्रि बिथिंनि फरायसाफोरा जोंनि माजबाट कलेजावनो फरायो हिसाबै बेयाव जयेन लाफैदों बयखौबो माने ट्रेनिंखौ होनाय जादों जों बाधा खालामाखै जाय बिथांमोना फैदों जों होदों माने थ' रोजा रोजा साबायखर आरो गोजोननाय थाबाय आदानिसिम ओमफ्राय नोंथांमोनथ' आङो देखायखाबाय ओमफ्राय बिथिंजाय जोंहा नै प्रेक्टिस जागासिनो दङ बेहाय गार्लसनि जाग्रोदों ओमफ्राय खारनायाथ' जोंहा लामायाव जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जायफोर बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय नोंथांमोनाबो बेयाव प्रेक्टिस खालामनो फैनो हागोन माजबाटाव जागासिनो दङ बियो जायफोर हग्राजुलि बिथिंजाय ओरै बेलस्रिफोरनियाबो फैनो हागोन आरोना जायफोर माने माजबाट कलेजाव फरायगासिनो दङ नोंथांमोना फैबानो जाबाय नोंथांमोना बेयाव प्रेक्टिस खालामोब्ला जिथुनाखि एसएससियानो होन पुलिस डिपार्टमेन्टआवनो होन माने एनि माने नोंथांमोना जिथुनाखि डिफेन्सआव जुदि एप्लाइ खालामोब्ला एग्जामफोर होनो गोसोब्ला माने बेयाव फोरोंखानाय जागोन आरो ओमफ्राय बोरै खारनांगौ बोरै बारनांगौ बिनि बागै फोरोंगासिनो दङ जोंहा सेप्तेम्बर 1 तारिखनिफ्रायनो जादों मास मोनसे जागोन होनना बुंदों थ' नोंथांमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदान नायदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होब्लानो जाबाय जाहाथे आं गोदान भिडिअ हगारब्लानो बयनिबो सिगांसिन नोंथाङा नुग्रोनो मोनो थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि